बिगासेयाव हिनजावखौ मोनखानाय नंला आफा आये नोंसोर आंनो हाबा होलांनो हायाखै आंखौ मानो जोनोम होआ हाबाब मालाया लादों गारदों सोरबा सोरबा लासे लानानै गथ' गथायखौनो गारनानै बेंगालराव खारलांफिनदों आंना मानो सासेयानो गैया हाबाब सोरबा बेंगालराव खारफालांनाय आग्लायनायखौ मोनब्ला रायलायसिगौमोन आं सोरमोन बियो आफा आंबो हिनजाव मोनब्ला रायजो जागौमोन बाजाराव थांगौमोन आङो आफा आयै नों आंखौ सुनिबार अमाबैसा 12थाव जोनोम होबाय दा हिनजावनि खबरानो हाबा जानानै बिहाव बिखुनजोनाव ना दाउ लांनानै आलासि जायोबा खम मोजां मोनगौमोन बियो हाबा जानानै गथ' मोनोब्ला गथ' लानानै थांब्ला फिसौखौ खम अनगौमोन बियो हाबाब मालायफ्रा फिसा लानानै बिसि फिसाय बिहाव बिखुनजोनाव हाबा जाहैदों आलासि जाहैदों आंहा गैया आफा आयै नोंसोर आंखौ सुनिबार अमाबैसा 12थाव जोनोम होबाय दा हिनजावनि खबरानो गैया आफा आयै नोंसोरखौ बुंखादोंमोन आङो सुनिबार अमाबैसा 12थाव जोनोम दा होनानै नाथाय सुनिबार अमाबैसा 12थाव जोनोम होबाय दा हिनजावनि खबरानो गैया नङा दा गोबाव खालामोब्ला महाराजाया आंखौ रागा जोंगोन आंखौ होखारहरगोन थांनोसै आं महाराजानाव महाराजा आथिं खुलुमनानै बुंहैनोसै आङो नोंथाङा अनोब्ला आङो रुवाथिखौ हाबा होदो आङो नोंनावनो थैजासे रायजो जागोन होनना बुंहैनोसै आङो महाराजा आंना बिमा बिफा गैला अन्नानै रुवाथिखौनो हाबा होदो महाराजा हाबाब आं मा राहा खालामबावनो नङा महाराजाया रुवाथिखौ हाबा होआब्ला आंबो दंफाङाव गाखोनानै फासि नांना थैनोसै आङो अ नङा नङा हाबा जायालासे माबोरै थैलायखो आं फासि नांनो हानाय नङा अह थांनोसै आं दानिया महाराजानाव रुवाथिखौ बिनो थाङो महाराजा थाङो